आं बेसेबां एक्साइटेड जाना दंखायो माबार रिपर्टखौ मोनब्लानो रिपर्टआथ' आंनिबाथ' आं आसा खालामना दङ हौवासानिनो फैगोन होननानै आं बेखौनो आसा खालामना दंखायो रिपर्टआव बयस ओंखारखागोन होननानै हे इसोर भगबान आंनि गथ'खौ हौवासा खालामना होदे बेलाय माथो दिम्पोलसो हे इसोर भगबान आंखौ नुगोन सबावबा माबार एरसोनसै आङो नुवाखैथ' आंखौ बियो आन्थु गोलाव मोसौ दामब्रिया नुवाखै खोमा दे नङा मा खालामनो फैदों बिलाय मोसौ दामब्रि आन्थु गोलावा बे हस्पिटालाव आंखौनो फिसा खालायदों नामा बियो गिबायसो आङो बे हारामि मोसौ दामब्रिया आंखौनो फिसा खालाय फैदों खोमा बियो नंथारगौ बिखौ आङो गोनना सेथेनासो बुथारना दोननो गोसो जाथारबाय माथो बिराद दुखुआवसो जिरायना दंथारो मानसिया मा जामारदों आंखौनो फिसा खालायदों ना मायबा जादों बिया मा खालामनो फैमारदों बे हस्पिटालाव बे जायखियानो जाया मानो माबार एरसोनसै आङो बिखौ नायखोमानांगोन आङो र' मास गानना फैनि र' आङो बे मा खालायदों मा खालायाखै आंखौसो फिसा खालायदों ना मासो खालायदों मा खामानियाव फैदों बियो र' एरसो नायखोमाबाय थायो आं बिखौ आंखौ बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय आंनियाव गोजावलांबाय आंखौ बासाय मा जाखो आयै रनि आबा बारगा रनिया नों जादेव बाव आबा नों जादेव बाव आदाखौ मोनथिया आयै आङो आदानि जेबो खबर गैया आदाखौ मोनाखै जोंफोरो माबा नोंसा आदा रनिया बेयाव गैया ओमफ्राय अबाव लांदों बिखौ बबे हस्पिटालाव लांदों जोंफोरथ' सानैबो थाइसे जायगायाव एक्सिडेन्ट जादोंमोन आंखौ होमबा बेयाव सोर लाबोनाय नोंसा आदाखौ अबाव लांखो होमबा रावबो मोनथियाखैना रनिया बबे हस्पिटालाव दङ सोर लांनायमोन जेबो खबर मोनाखै आरो बे खाथि खालानि मानसिफोरनाव सोङाखै नामा नोंसा आदाया सोरबाथ' मायबाबाबोथ' मोनसेबाबोथ' मोनथिगोन अबाव लांदों एसेबां मानसिफोरा एक्सिडेन्ट जानाय समाव नुदोंमोन सोरबाथ' मोनथिगोन सोरबाथ' नुदोंमोन अबाव लांदों आयै मोनथियानो रावबो मोनथिया सोर मानसिया आदाखौ लांदोंमोन अबे हस्पिटालाव लांदों जेबो रावबो मोनथियाखै खाथि खालानि मानसिफोरनावबो सोंदों आं सोरबा लांदोंमोन आयै जेबो मोनथियाखै आङो सोंबाय दं आङो जेसेबां मानसि खाथि खालायाव दं आं सोंजोब्बाय होमब्ला अबाव थांखो सोर लांनाय होमब्ला बेखौ हस्पिटालाव अबे हस्पिटालाव लांमारदों रावबो एसेबाङै जेबोखौनो मोनथियाखैना जानो सोरबा लांदों आंनि फिसालाखौ अबाव लांदों हस्पिटालावसो लांखौ ना माखौसो लांखौ मोजाङैबो दंना गैया आंनि फिसालाया खनले रनिया मायबा नङा मायबा जाबाय थायो आरो बिनि गुबै जाहोना आंनि थाखायनो आंनि फिसालाया मायबा नङा मायबा जाबाय थायो मानोदि आं बेबायदि खालायनायमोन मानोदि आङो लामा गेजेराव थांनानै बिजों रायज्लायनायमोन मानो बे लामा गेजेराव रायज्लायनायमोन आंनो हुस गैयै बायदिनो आं फिसालाखौ लामा गेजेराव मानो रायज्लायनामोन आं साइडआव लांनानैबोथ' रायज्लायनो हागौमोन आं बे समाव हुस गैया जानानै थेवबो बे गारियाथ' जोंफोरखौ गसंना जानायखौ नुदोंमोन ना मानसि दंथारो लामा गेजेराव सानै होननानै नुथारो जोंफोरखौ बेबायदि खुन्दायनांगौ आरो बेबो साला पाप्पिया एक्सिडेन्ट जानानै जोंब्लावनानै थैगोन बियो आयै दा गिदिर खोथाया जाबाय आदाखौ अबाव नागिरना मोनो अबे हस्पिटालाव दंबा आदाया मोजाङै दंना गैयाबा माबोरै नागिरनो दा आदाखौ आबा आंनि गोसोआ बेसेबा गिनानै दंथारो आं गाज्रि सिमां नुथारदों आं नाजाबाबो आं रनिखौ बासायनो हायासै सिमाङाव नुदोंना सिमाङाव आङो नुदों रनिया मालाय दैयाव बोहैलांदोंना आं बासायनो हायासै आं एसेबां गाज्रि सिमां नुथारदों आंनिबा रनिया बिराद गिदिर प्रब्लेमाव दङ प्रब्लेम माने बेथ' एक्सिडेन्ट जादोंना अबाव लाना थांगौ मोजाङैबा दंना गैया क्रिटिकेल कन्डिसनावथ' गैया बियो आं बेनिखायनो बेबायदि सिमां नुदों बे क्रिटिकेलसो जाना दं खोमा हस्पिटालफोराव दा माबोरै नागिरना मोनदों अबे हस्पिटालाव दं सोर लांदोंबा माबोरै नागिरना मोनदों हेलो আপনার পেশেন্টজন হাইপার হয়ে আছে আপনি জলদি আও হ্যাঁ আপনার পেশেন্টজন মরিব কারণে সিওরি আছে জলদি আও আপনি কি মরিব কারণে চরুনি ভালো আছে না আপনি তো ভালো আছে বলে কইছেন একচুয়ালি তেৰ হেলথ তো ঠিকে আছে ভয় লাগিব লাগা একো নাই কিন্তু তেৰ যেতিয়া পুরা নিজৰ চকুটি দেখিব নোৱাৰা বুলি গম পাইছে তেৰ পাগল নিচিনা হৈ আছে কি কি কৈছে আপুনি চকু কি কৈছে চকু তে উন্ধ হল ৰনি আজি পৰা আৰু দেখিব নোৱাৰে চকুটি দেখিব নোৱাৰে আৰু তেৰ উন্ধ হৈছে কি উন্ধ
মানে খানা চকুতে আৰু দেখিব নোৱাৰে আপুনি কি কৰিছে ৰুণী খানা হ'ল আপুনি কি কৈছে এইবিলাক হয়নে নহয় হয় তেওঁ অন্ধ হ'ল আজিৰ পৰা তেওঁ আৰু দেখিব নোৱাৰে নিজৰ চকুৰে সেইটো কাৰণটো পেশেন্ট মৰিব খুজি আছে মৰিব বিচাৰিছে আপুনি জলদি আহক माफ पड़ जाना को रुनिया एक्सचेंज जानी मेगुना से मजा न थाबाय मेगुना से नुना हाला जाबाय बे खाना जाबाय मा जाखुथाय डक्टरखौ फैगोन होननानै बुंनानै आंखौ लिंहरनानै माथो डक्टरानो नुजाला आंहाबा बेसेबा गिनाय मोनदों रिजाल्टआबा मा फैयो बयसो फैयो नि गार्लसो फैयोबा रिपर्टआ मा ओंखारो हे भगवान आंनि गथ'खौ हौवासासो जाहोथारदे हौवासासो नांथारगौ आंनो हिनजावसा नांथारा बिदि सानो मोना देनाय आं मिथिगौ बयबो गथ' हौवासाफोराबो गथ' हिनजावसाफोराबो गथ' नाथाय आंहा माबा मोनसे साननानै दोनदोंना हौवासा जाब्लासो बेफोर साननायफोरा आंना माबा जागोन जाफुंगोन हिनजावसा जाब्लाथाय जानाय नङा दा ओरैनोबाबोथ' दिम्पलाबो हिनजावसाखा बिखौबो हाबा जाहोनानै गोजानाव थांखाबाथाय बे सम्पथिखौ आंहा आंनि फिसानि मुङाव खालामनांगौना बे हिनजावसा बेनिखायनो बिहा पावार थानाय नङा बेनिखायनो आंनो हौवासा गथ' नांगौ हौवासा ओरैनोबाबो हिनजावसा जाबोला खामानि गैया जेबो खामानि गैया साख्रि मावबाबो खामानि गैया मायबा मावबाबो खामानि गैया हौवानि न'आवसो ग्रोम ग्रोम जाहैगोन बिमा बिफाखौ गारनानै आरो हौवासा जाब्लासो आंजों थाफागोन आरो बे मोसौ बोरायनि धोन सम्पथिखौ आंनि खालायना होगोन फिसाजो जाब्लालाय मा गाबोन सोरखौ गुस्थिनानै अबेबा खारखोमालाङो फात्ता गैया बेनिखायनो आङो बेफोर गासैबो जाहोननि थाखायनो आंनो हौवासासो नांगौ हौवासा गथ' डाक्टर सफैला दा ओरैनोबाबो बे दिम्पलाबो बे हस्पिटालाव दंफैखायो गिनासो दंखायो आङो बेसो आंखौ फिसा खालायदोंना मासो मानोबा फैदों दिम्पलखौबो नुबाय दा माबार बे रिपर्टखौ मोनबाथाय खारखोमासिगोन आङो बे जायगानिफ्राय माबार थांसिगौ बे दिम्पलाबो मा मोनफैदों बे डाक्टराबो माबा सफैलासोहाय दहायनिफ्रायनो इसिबां घन्टा बे रिपर्टखौ नेगासिनो आङो बे फाग्ला डाक्टराबो फाग्लासो नांबाय नामा माबा फैनो होननानै आंखौ माबा रिपर्टबो गैया माबो गैया अबाव थैथाय अबाव थैखौ डाक्टरा Oh no, रिपर्टआवथ' गर्लसो ओंखारदों बे हिनजावनि बडि लेंगुवेज रायज्लायनाय एक्सप्रेसन आरो बिनि खोथायावनो आं मोजाङै बुजिदों बे हिनजावा आंनिबा बे गथ'खौ हौवासा ना हिनजावसा बेखौ मानो नायनो नागिरदों आं बुजिनो मोनदों मानो बियो एसेबां बेबायदि हांखुर जादोंमोन बे खोथाखौ मोनथिनो आंनिबा बे हिनजावा हौवासा मोननो लुगैदों हिनजावसा नागिरना फैयाखै बियो हौवासासो नागिरना फैदों बियो आरो हिनजावसा जादों होननानै मोनथिब्ला माने जुदि बिनि उदैयाव हिनजावसा दं होननानै मोनथियो बिथ' आंनो लाखसे होनो गोनां खोथामोन लाखसेयाबो थांगौगोन आंनि लाखसे फैसाया ओरैनो थांगारगोन आंबो बे रिपर्टआव मा दङ बिखौ नंखाय बुंसिगोन आं बुंगोन आं बे रिपर्टआव हौवासा गथ'सो दं होननानै हिनजावसा गथ' होननानै बुङा नाथाय बेनि उदैयाव हिनजावसा गथ'आनो दङ नाथाय आं थगायगोन नंखाय बुंगोन बिखौ हौवासा गथ' दं होननानै आरो आं बे हिनजावनि आखलखौ मोजां नुवाखै बिनि रायज्लायनायफोरखौ आंनिब्ला जुदि बियो बे रिपर्टआव हौवासा नङा हिनजावसा गथ' दं होननानै मोनथियो हिनजावसासो गथ' दङ बिनि उदैयाव होननानै मोनथियो बियो मायबा गोरोन्थि मावनो हानाय बे गथ'खौ बे संसाराव फैनायनि सिगांनो बियो बुथारनोबो हानाय बेनिखायनो आं खिन्थाया आरो जुदि मायबा गोरोन्थियावनो प्रब्लेम जायो आंहासो प्रब्लेम जागोन आंहासो जेलाव थांनो गोनां जागोन बेनिखायनो आङो बे रिपर्टआव हौवासा दङ होननानै बुंगोन आरो हौवासा दङ होननानै मोनथिब्ला आं जेसेबां पेशेन्ट नुदों बिराद मोजां मोनखायो हौवासा दं होननानै जुदि मोनथियो उदैयाव बिसोर रावबो जेबो बुङा बुथारनाय खोथाखौथ' बिसोरो थैनोबो लाबोआ जुदि हिनजावसा दं होनना मोनथियो अब्लासो बिसोरो माबोरैबा जायो Why do we आंहालाय मा आंनो फैसासो नांगौ दानिया आं बुंहैनोसै बे रिपर्टआव हौवासा गथ'आनो दं होननानै हेलौ मा खालायदों हाबिला फन खालायनो समखौनो मोनाखैमोन आं नोंहाबोलाय माथो दिनै फनबो गैया मेसेजबो गैया जेबो खालायाखै माथो दङ बिदिनो ओरैनो हराखैमोन आं मेसेज हरबाबोलाय फन खालायबाबोलाय नोंखौ मोनानो बेनिखायनो हराखै आं नोंलाय माबोरै दङ दानियाथ' नों गोसोखौनो खांला खोमा आंखौ बावगारबायानो खामानि दङ डिउटि दं बिजि होननानैथ' मेसेजबो हरखाया फनबो हरखाया बेनिखायनो आंबो फनखौनो हरा नोंनो दुखुसो मोनो फन हरब्लाबो हमाबा मेसेज हरबाबो रिप्लाइ खालायाबा गोसोखौसो दुखु मोनो बेनिखायनो हरा आं
मानो बिदि बुङो नोंलाय मिन्थिखागौना खामानिया बेसेबां बिजि आंलाय डिउटिनि थाखायसो बिजिनि थाखायसो हरनो हायाना बेनोथ' बेनिखायनो हरा आरो आंबो माथो खालायबावनो दे हाबिला उफायथ' गैयाना दा माबा आङो मोनसे खोथा बुंनोसो फन खालायदोंमोन मा खोथा गाबोननिफ्राय सिक्रेट मिशनाव थांसिगोन जोंफोरो मिशन मा सिक्रेट मिशन जालायखो नोंना मा डिउटिया सिक्रेट मिशनानो जोबा नामा मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो मा सिक्रेट मिशन जालायखो मा खालायनो दे हाबिला साख्रियानो बेनोबालाय थाङाबाबो जायाना बियो सरखारनि अर्डार गाबोन फुङावनो थांगोन जोंफोरो मबाइलफोरा नट रिचेबल जानोबो हानाय हाग्रायावसो थांगोन नालाय नेट मोनाबो जानो हानाय नोंसोर बयबो मोजाङै थाबानो जाबाय आरो आङो सम मोनबोला फन खालायगोन दे मबाइलफोरखौ अफ लाखियाबानो जाबाय नोंसोरो बबे जायगायाव थांगोन बेफोरखौ जों खिन्थानो हाया सिक्रेट मिशनसो ना खोन्थानाय एलाव गैया खिन्थानो हाया बेफोरखौ हगारदों नोंसोर मानो बुजिया आं थैनो नांनो नागिरदों हगारदों आं थैगोन हगारदों रनि रनि नों एसे धैर्य लाखिनाय रनि दिम्पोल ना नों दिम्पोल नायनाय आं मा जागौ दिम्पोल आं दिनै नोंखौबो नुला नुदोंना आंनि मेगना गैला आं खाना जाबाय आं रावखौबो नुला आं थैनो नागिरदों आं थांना थाला दिम्पोल आंखौ थैनो थांनो होआखै नार्सफोरा नुदोंना आं थैनोसै बिल्डिंनिफ्राय बारजुमना थैगोन आं थांना थानो हाला आंनो बे जिउखौ नांला बेबायदि जिउखौ आंनो नांला आं थांना थाला रनि आं मिन्थिगौ नों दा बेसे दुखु मोननानै दङ नों एसे धैर्य हमनाय रनि थैनायाल' लामा नङा रनि मिन्थिगौना आरो नै आं नार्सजों दानि रायज्लायबोदों मिन्थिगौना नार्सआ बुंदों नों अराय समनि थाखाय खाना जाया जानोबो हानाय होननानै दासो थांदों उनाव नोंनि मेगननि पावारा फैफिननोबो हानाय होननानै बुंदों माने ट्रिटमेन्ट खालामबाय थानांगोन नों जेबो मिन्थिया हौवानो मानो बेबायदि नोङो थैनो नागिरदों नाङा आं मिन्थिगौ आंजों जेबो मोजां जाखाया आं जोनोमनिफ्रायनो आंहा जेबो मोजां जायाखै आं देरबाबो मोजां जायाखै दिनैसिमबो मोजां जायाखै आंनि लाइफआनो मोजां नंखाया आं फान'थिसखा आं सुनिग्रहसो सासे आं मोजां नंखाया आं देनांबो मोजां जाया आंना थांना थाब्लाबो बेनो थैब्लाबो बेनो बेनिखायनो आं थैगोन नङा रनि बेबायदि नङा आं डक्टरजों रायज्लायगोन ना बेबायदि नङा नोङो बेबायदि दा सानसै नों गोसोखौ फिसा दा खालायसै आं डक्टरजों रायज्लायगोन ना दा मोजाङै माबा मोनसे सलिउसन ओंखारगोनथ' नों एसे धैर्य लाखिनाय आं मा धैर्य लाखिनो दिम्पोल आं मा धैर्य लाखिनो आंहा धैर्य गैला नांला आंनो बे जिउखौ फोजोबस्रांबासो आं सान्थियाव थानो मोनगोन खोमा बे जिउखौ नांला आंनो आं फोजोबस्रांना लागोन बे जिउखौ नांला आंखौ थैनो নাই এনেকুৱা থাকিলে নহ'ব তেওঁক ইনজেকশ্যন লগাব লাগিব তেওঁৰ অলপ মেণ্টেলি প্ৰব্লেম হৈ আছে বৰ্তমান তেওঁক বেহুছ হোৱাৰ ইনজেকশ্যন লগাব লাগিব নহ'লে তেওঁ ছুইচাইড কৰিব পাৰে তেওঁৰ বৰ্তমান মেণ্টেল কণ্ডিশ্যনটো বেয়া হৈ আছে নাৰ্ছ যাওক জলদিকৈ ইনজেকশ্যনটো লৈ আহিব नाङा आंनो बे जिउखौ रनि नों नै रनि आं दंना नोंजों नों मानो बेबायदि गाबदों बुंलाय नों मानो एसेबां टेनसन लादों आं दंना आं दङ नों मानो गिदों रावबो थायाबाबो आं नोंजों दंफायो आं नोंजों अराय समनि थाखाय दंफायो मिथिबायना नोंनि थाखाय आंनि जिउआ बेबायदि आं थांनानै दङ दिनै आं जे बे संसाराव दङ नोंनि थाखायनो दङ मिथिबायना आं नोंखौ बेबायदि आलायाबाय नोंखौ हालाय सिलाय खालाया आं मिथिबायना आं नोंखौ नायगोन रावबो नायाबाबो आं नोंखौ नायगोन आं ट्रिटमेन्ट खालायगोन नोंनि नों मा टेनसन लादों रनि आं दंना रनि आं दं नों टेनसन लानाङा आं दं